Hi guys, खुलुमबाय कामिसार बर' सेन्टेनार पिन्टिसाबाय खोब गोसो गोथारैनो जाबाय। स' दिनै मोनसे टपिक लानानै फैदों। बे टपिकआनो जाहैबाय 2024 मायथाइनि आसाम सरकारा मोनसे थांखि लानाय जाहाथे स्किमफोरनि बा केबिनेटनि थांखि। स' नोंथांमोनखौ फारि फारि फरायनानै होगोन, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय एबा बुजिनानै लाबानो जाबाय। जाहाथे बे ब्लगखौ जाहाथे जोबजासिम नायो। जुदि स्किप खालामना नायबा बुजिनाय नङा। स' मिन्थिनो गोनां माखासे जायफोरा मिन्थिया, स' आसा थाबाय निश्चय जोबजासिम नायगोन। आरो लोगोसे जायफोरा गोदान फैदोंमोन माने आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो खनायाव बेल आइकन दं बेखौ थुनानै खालामना ला। आरो लोगोसे जेसां हायो कमेन्ट शेयार खालाम। स' रायजोफोरा खिन्थानोसै। स' बयबो गोदान थांखिफोरखौ मिथिनो लुबैगोन नङा होमबा? बेखायनो आं एसे नोंथांमोनाव शेयार खालामनो नागिरदों जाहाथे नोंथांमोनाव एसे सांग्रां जायो। केबिनेट बैठक एसे लेट जाबाय, थेवबो आं शेयार खालामनो नागिरदों 12 जुन 2024 29 जेठ स' रायजोफोर गिबियावनो मुख्यमंत्री निजुत माइना आसनि जरियते सात्री शक्ति सबलीकरण। स' बे सान इलेक्शननि सिगां बयबो मिथिखादों मोनसे सार्भे फर्म होदोंमोन जाहाथे बे माइना आसनि निजुत माइना आसनि बे फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय बे एडमिशननि सुबिदा होनाय। स' बेखौबो लानाय जादों आरोना। दासो फाइनेल जासिगोन दा। बेनि उनाव सार्भे खालामनो जाहाथे फर्म सम लानाय जासिगोन आरो। स' बेयाव मा लिरनाय दं? उच्च शिक्षात ছোৱালী শিক্ষাৰ্থীৰ নামভৰ্তি বৃদ্ধিৰ বাবে মুখ্যমন্ত্ৰী নিযুত মাইনা আঁচনিৰ অধীনত ছোৱালী শিক্ষাৰ্থীক নামভৰ্তি সাহায্য হিচাপে আৰ্থিক সহায় আগবঢ়োৱাত অনুমোদন। थारमाने एडमिशन खालामनाय थाखाय जाहाथे एसे हेफाजाब जागोन, माने बांनाय आरो एडमिशन बांनाय जासिगोन। नङाबा फैसा बायदि गैयाबा गोबां मानसिफ्रा एडमिशन लाया नङा होमबा? मेट्रिक पास खालामनानै बेनि थाखाय बिखौ लिरनाय जादों। स' उच्चतर माध्यमिक स्नातक आरो स्नातक उत्तीर्णर प्रथम बर्षৰ নামভৰ্তি কৰা চৰকাৰী আৰু ভেঞ্চাৰ শিক্ষা অনুষ্ঠানৰ ছাত্ৰীসকলৰ পৰিয়ালৰ যিকোনো অৰ্থনৈতিক স্থিতি নিৰ্বিশেষে বৰ্তমানে এই আঁচনিৰ বাবে যোগ্য হ'ব। थारमाने जायखिजाया आरोना भेन्सार स्कुलनि गथ'फ्राबो बे स्किमखौ मोननो हागोन होननानै लिरनाय जादों आरो, माने एप्लाइ खालामनो हागोन आरो। बेनि उनाव নিম্নলিখিত চতুৰ্থকে ছাত্ৰীসকলৰ নামভৰ্তি উদ্যোগনি প্ৰদান কৰা হ'ব। মানে নামভৰ্তি নিয়া ন একাদশ শ্ৰেণীৰ নামভৰ্তি কৰা শিক্ষাৰ্থীসকলৰ বাবে 10 মাহৰ বাবে মাহিলী 1000 টকাকৈ মুঠ 10,000 টকা नामभर्ति। थारमाने जायफोरा मेट्रिक पास खालामगोन बा खालामबाय बिसोरो एडमिशन जाखांनायनि उनावसो मोनगोन। माने बे मा सिस्टेम 10 मासनि थाखाय होगोन, मासाव 1000 होगोन, खेबसेयावनो 10,000 मोना। माने मासाव 1000 10 मासाव 10,000 बे जाबाय HSLC माने मेट्रिक पास जानायनि। नेक्स्ट स्नातक प्रथम बर्षत BA BSc BM নামভৰ্তি কৰা শিক্ষাৰ্থীসকলৰ বাবে 10 মাহৰ বাবে মাহিলী 1250 টকাকৈ মুঠ 12,500 টকা। थारमाने जायफोरा सेमिस्टाराव एडमिशन जागोन बिसोरो थिग बिदिनो बिसोरबो 10 माहर বাবে माहिली माने 10 माहनि थाखाय 2,500 2500 করে मोनगोन बिसोरो आरो 10 मासनि थाखाय दै। स' बिथांमोना मोनगोन 25,000 मोनगोन आरोना 2500 করে। स' बे जाबाय डिग्रीनि। ओमफ्राय অৱশ্যে চলিত শৈক্ষিক বৰ্ষৰ 9 মাহৰ বাবে লাভালাভ প্ৰাপ্ত কৰিব, লাভালাভ যাচিকেন আৰু বিয়ে দ্বিতীয় বছৰৰ পৰা কোনো আবেদন দাখিল কৰাৰ প্ৰয়োজন নাই। নেক্সট বছৰनिफ्राय माने आरो गोदानै एप्लिकेशन खालामनो गोनां गैया होननानै। आसनिर लाभालाभ
প্ৰাপ্তিৰ বাবে শিক্ষা অনুষ্ঠানৰ মুৰব্বীৰ পৰা শিক্ষা অনুষ্ঠানৰ শিক্ষাৰ্থী গৰাকীৰ ধাৰাবাহিকতা প্ৰমাণিত কৰা এখন প্ৰমাণপত্ৰ प्रयोजनप्राप्त हब तारमाने जेब्ला नों मोनसिगोन बिनि उनाव जाथे जाय स्कुलाव कलेजाव फरायबाय थागोन बिनिफ्राय मोनसे प्रमाणपत्र माने मोनसे सार्टिफिकेट नागिरगोन आरो बेखौ बुजायदों सो नेक्स्ट सो बिनि उनाव दङ भूपत्र वितरण जरियते आसनिখন महाविद्यालयসমূह বাবে जुलाइत और विश्वविद्यालयসমূह सेप्टेम्बरत आरम्भ हब तारमाने बेखौ बुजायदों जुलाइआव जागोन बाकी कलेज लेभेलनिफ्रा ओमफ्राय बाकी इउनिभार्सिटिफोराव बेफोरो हमना ला सेप्टेम्बराव आरम्भ जासिगोन सो बेनि उनाव आसनि लाभालाभ प्राप्त करा सर्तावली माने माखासे सर्तबो लाखिदों सर्त राखिदों माने गाइडलाइन आरोना हिताधिकारी सकले अनुशासन बजाय राखिब লাগিব আৰু শিক্ষা অনুষ্ঠানে নিৰ্ধাৰণ কৰা সকলো নীতি নিয়ম যেনে নিয়মীয়া উপস্থিতি বজাই ৰখা আৰু শিক্ষক আৰু কৰ্মচাৰী প্ৰাসংগিক নিৰ্দেশনা अनुसरण करा आदि मानि चलिब লাগিব माखासे क्राइटेरिया होगोन गाइडलाइन माने बेखौ स्कुलनिफ्राय स्कुलाव जा क्राइटेरिया माने गाइडलाइन होगोन बेखौ मानिथारनांगोन आरोना बिदि होनदों सो आसनिर हिताधिकारी बुली गण्य करा নহব तारमाने जुदि खेलिमेलि खालामबा सांसद विधायक आरो मन्त्रीসকলৰ कन्या तारमाने आसनि हिताधिकारी बुली गण्य करा নহব माने सांसद विधायक आरो मन्त्रीসকলৰ कन्या बिसोर गण्य खालामनाय जानाय नङा बिसोरनिया मोननाय नङा विवाहित छात्री आरो बीएड शिक्षार्थीर बाहिरे तारमाने बीएड फोरनि अनगायै आरो विज्ञान भारतीय आसनि अधीनत स्कुटार प्राप्त करा छात्रीসকল কোনো শিক্ষাৰ্থীয়ে विज्ञान भारतीय आसनिर পৰা नाम काटि দিয়ে তেন্তে তেওঁ নিযুত মাইনাৰ বাবে যোগ্য বিবেচিত হ'ব तारमाने माखासे बे आसनि विज्ञान भारतीय आसनि बेयाव जुदि थाबा दाननाय जासिगोन होनदों माने डाबल मोनला नङा सरकारि ব্যক্তিগত প্ৰতিষ্ঠানৰ নামভৰ্তি কৰা ছোৱালী শিক্ষাৰ্থীসকলো ভেঞ্চাৰ প্ৰতিষ্ঠানৰ বাহিৰে এই আঁচনিৰ দ্বাৰা 2 লাখতকৈ অধিক ছাত্ৰী নামভৰ্তিত হ'ব বুলি ধাৰ্য কৰা হৈছে মানে 2 লাখ নিবি বাৰা এডমিশন যাচিকন হৈছে আৰু কৰা হৈছে যাৰ উদ্দেশ্য হৈছে মেট্ৰিকৰ পাছত সামাজিক মুঠ নামভৰ্তি অনুপাত বৃদ্ধি কৰা আৰু বাল্য বিবাহৰ সামাজিক শক্তি দূৰ কৰাৰ সহায় কৰা তাৰমানে जायफोरा जोंना बाल्य विवाह बेखौबो होबथानायनि थाखाय बेयाव एसे हेफाजाब होगोन होनदों आसनिर द्वारा आसनिर धन 11 अक्ट'बৰৰ পৰা জৰিয়তে সকলো হিতাধিকাৰী আঁচনিৰ ধন মানে 11 অক্টোবৰৰ পৰা ডিবিটিৰ জৰিয়তে সকলো হিতাধিকাৰী বিতৰণ কৰা হ'ব তাৰ মানে राननाय जासिगोन आरो बेखौ बुजायदों बेनि उनाव केबिनेट बैठक आरो नेक्स्ट मेधावी शिक्षार्थीक प्रेरणामूलक अनुदान এই শিক্ষাবৰ্ষৰ পৰা 75% অধিক নম্বৰ লাভ কৰা ল'ৰা আৰু ছোৱালী উভয় আনন্দৰাম বৰুৱা আঁচনিৰ অধীনত এককালীন
ব্যক্তি অনুদান হিসাবে 10,000 টাকা লাভ করিব তার মানে जायफोरा 75% बिसोरो माने बे बान्थाखौ मोनगोन 10,000 नि बे जाबाय आनन्दराम अभये आनन्दराम बरु आसनि बेयावबो 10,000 টাকা मोनगोन नेक्स्ट পৰৱৰ্তী শিক্ষাবৰ্ষৰ পৰা বিজ্ঞান ভাৰতীয় আঁচনি অধীনত 75% লাভ কৰা ছাত্ৰ ছাত্ৰীক স্কুটাৰ বিতৰণ কৰা হ'ব তাৰ মানে 75% লাভ কৰা ছাত্ৰ ছাত্ৰীক स्कुटार बितरन खालामनाय जासिगोन होनदों आरो बे नेक्स्टआव 75% लानांगोन बानर फलफोरखौ पूर्वानुमान माने रायजोखনৰ गुरुत्वपूर्ण नदी बे माने बाननि आरोना दैबानाफोरनि सुबिदा बियो रायजोखনৰ गुरुत्वपूर्ण नदी অবৈবাহিক সমূহত কাৰ্যকৰী জল সম্পদ পৰিকল্পনা আৰু বানপানীৰ পূৰ্বানুমানৰ বাবে সময় সঠিক জল বিজ্ঞান তথ্য সংগ্ৰহ সুবিধাৰ বাবে ৰিয়েল টাইম ডাটা কনজিউমাৰ সিস্টেম 2024 স্থাপন আৰু তত্ত্বাৱধানৰ বাবে নিৰ্দেশনাৱলী মানে নীতি নিৰ্দেশনা অনুমোদন অনুমোদিত নীতি নিৰ্দেশনাসমূহ চৰকাৰী চৌহদত এনে উন্নত প্ৰণালী স্থাপনৰ বাবে জিলা কাৰ্যালয়ত তত্ত্ব অনুমোদন সুবিধা প্ৰদান কৰিব এই প্ৰণালীসমূহ অন্তঃগাঁথনি পৰিকল্পনাৰ বাবে গুৰুত্বপূৰ্ণ জল বিজ্ঞান তথ্য প্ৰদানৰ লগতে দীৰ্ঘ মধুৰে বৌদ্ধিক কৃষি আৰু জলপ্ৰয়োজন পদ্ধতিৰে অনুমতি প্ৰদান কৰে সমগ্ৰ ৰাজ্য তথ্য সংগ্ৰহৰ বাবে প্ৰায় 800 আৰু TDAS ইউনিট স্থাপনৰ বাবে 10 বছৰীয়া 800 আৰু সামূহিক ৰূপৰেখাৰ অনুমোদন তাৰ মানে ৰূপৰেখা অনুমোদন 10 বছৰীয়া আৰু বাকি 800 TCS ইউনিট স্থাপন তাৰ মানে কারেন্ট ইউনিট স্থাপন আৰু মানে সোলার প্যানেল যাবে নেক্সট যাবাই ক্যাবিনেট বৈঠক बे जाबाय साहा बागिचा अঞ্চলত उन्नत সংযোগ ব্যৱস্থা মানে बे साहा बिलाइफोरनि आरोना बागाननि आरोना साहा बागिचात उन्नत যাতায়াত ব্যৱস্থাৰ হেতু 800খন साहा बागिचा 800খন साहा बागिचात 1 কোটি টকাকৈ লাইন रोड নিৰ্মাণৰ বাবে অনুমোদন সো बेथ' साहा बिलाइ बागानफोरनिफ्राय गोबां गोजोनथाव खौरां मोजां खबर माने 800খন साहा बागिचा साहा बिलाइयाव 1 कोटी करि माने रोड पेपार ब्लक माबा माबि लामा सामा बानायगोन आरो বিদ্যালয়ৰ আন্তঃগাঁথনি উন্নতিকৰণ চৰকাৰী বিদ্যালয়সমূহৰ আন্তঃগাঁথনি মান উন্নত কৰাৰ বাবে 126খন বিদ্যালয় উন্নতিকৰণ অনুমোদন প্ৰতিখন বিদ্যালয়ৰ বাবে 8 কোটি টকাকৈ বণ্টন তাৰ মানে গংছে বিদ্যালয় 8 কোটি কৰি হগন প্ৰতিখন বিদ্যালয়ৰ বাবে মানে গংছে মানে फरायसालियाव 8 कोटी बेथ' गोबां फैसा जागोन नङा होमबा गोबां बिल्डिं जासिगोन नाथाय बे लिरखानाय बाखिथ' जोंनि फरायसालियासोथ' अबस्थानै गैया बाथरुम साथरुम लेट्रिन स' रायजोफोर बेनोमोन एसे जाखिनि लिरनाय दं बेखौ नोंथांमोननो फोरमायना होबाय जाहाथे नोंथांमोना एसे नलेज मोननो थाखाय थ' बाखि आंबो एसां एसामिस स्पष्ट नङा जायखिजाया जेसांखिनि हायो बेखौ फरायबाय आरोना स' नोंथांमोना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय स' बाखिना मानो होनबा जोंनि बर' माहारियाव प्राय
एसामिस रोङा लिरनायफोरखौ बेखायनो एसे नायनानै एसे बर' फोरमायना होबाय रायजोफोर स' मिथिखाबाय बयबो बेनि थाखाय सांग्रां जाबानो जाबाय मा मासाव मा होगोन स' बेनि थाखायनो एसे शेयार खालामबाय स' नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम होनायनि थाखाय एबा बेसेन गोसा सम होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोरा गोदान फैदों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादों नाय बेलेगाव दं बेखौ थुनानै अल खालामना ला लोगोसे जेसेबां हायो कमेन्ट शेयार खालाम आरो आंनि फेसबुक पेज दं कामेस्वर अफिसियेल आरो कामेस्वर बर' फेसबुक दं बेयावबो फल' खालामना ला स' दिनैनि टपिकआ बेनोसै स' बाय बाय नेक्स्ट ब्लग